हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअ'आ एनएसपि स्कलारशिपनि सायाव जागोन दे। एनएसपि स्कलारशिपनि मोनसे बिग आपडेट फैदों नोंथांमोननि थाखाय। जाय बिथांमोना 2024 आरो 25 बे बेट्सनि रिनिउवेल आरो फ्रेश एप्लाइ खालामदोंमोन स्कलारशिपखौहाय, बिथांमोनावनो पेन्डिं भेरिफिकेसननि मोनसे मेसेज फैदों। बयनावबो हाबदों बे मेसेजआ। बयबो खालामना लानांगौ दे। बेखौ मा खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना नङाबा बुजिनाय नङा। जोंहा बे एनएसपि स्कलारशिपनि मेसेजाव फैनायखौ नोंथांमोना खालामाबा मोननाय नङा दे। फैसाया ओरैनो बेखार जागोन। नोंथांमोना एनएसपि स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा। बेखौ खालामना लाथारनांगोन बयबो। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय। नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों स्कलारशिप आपडेट, गभर्नमेन्ट स्किमनि माखासे आपडेटफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन। आं दायो नोंथांमोननो मेसेजखौ खोन्थाग्रोनोसै दे। मेसेजआ माबायदि फैदोंमोन। नोंथांमोन गासिबनावबो फैदोंमोन बे मेसेजआ। आं दा मेसेजखौ फरायनानै खोन्थाग्रोनोसै। दायो आं एसएमएसखौ फरायनोसै। डियार स्टुडेन्ट, इउर स्कलारशिप एप्लिकेशन नाम्बारबो खोन्थाखाबाय बेवहाय। गाव गावबागावनि एप्लिकेशन नाम्बारा फैदों बेयाव। एप्लिकेशन नाम्बार इज पेन्डिं फर भेरिफिकेशन एट इन्स्टिट्यूट लेभेल। प्लिज कन्टेक्ट इउर इन्स्टिट्यूट टू गेट इट भेरिफाइड बिफोर क्लोजिंग अफ इन्स्टिट्यूट लेभेल भेरिफिकेशन डेट। नेशनेल स्कलारशिप पर्टेल। मेसेजाव फैनाय बेनोमोन दे स्कलारशिपआ। आं नोंथांमोननो मा खालामनांगौ मा खालामनाङा गासिखौबो खोन्थालांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप जोबजासिम नायलांबानो जाबाय, नङाबा बुजिनाय नङा। नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनाबो जानो हागौ दे। ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारि फारि गासिखौबो कमप्लिटलि खोन्थालांगासिनो दङ। जोंहा दायो बे मेसेजआ मानो फैखो आं बेखौ लगइन खालामना खोन्थाहैनोसै दे। अफिसियेल वेबसाइटआवहाय लगइन खालामनानै मा जाना दं सिङावहाय आं खोन्थाहैनोसै। नोंथांमोनाबो नायहैबानो जाबाय। एप्लिकेशन नाम्बार आरो पासवर्ड होनानै आं लगइन खालामनानै खोन्थाहैनोसै। दायो आं नोंथांमोननो लगइन खालामना खोन्थानोसै। आं अफिसियेल वेबसाइटआव थांनानै लगइन खालामनोसै। दायो आङो क्रोम ब्राउजाराव फैबाय। बेनि उनाव सार्च खालामनोसै एनएसपि सार्च खालामखांनायनि उनावहाय नैबे फार्स्ट अप्शन नुदोंना एनएसपि नेशनेल स्कलारशिप पर्टेल, बेवहाय थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय बेबायदि ओंखारबाय। बेबायदि ओंखारोब्ला नोंथांमोना नैबे थुबानो जाबाय। स्टुडेन्टआव थुबानो जाबाय। देग्लाय बोसोरनि नालाय बे एप्लाइहाय नै 2024-25 बेखौ नायबानो जाबाय। दायो आं स्टुडेन्टआव थुनोसै। बेयाव थुनायनि उनावहाय दायो आं एसे बोखोलांसै। बेखौ एसे बोखोनानै नैयाव लगइन खालामबानो जाबाय। एप्लाइ फर स्कलारशिप लगइन। जाय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखांबाय नालाय, आरो जाय बिथांमोना दासिमबो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामाखै थाब खालामना लादो। जाय लास्ट डेटआ अक्ट'बरावनो नालाय, अक्ट'बर लास्टआवहाय। दायो आं लगइन खालामनानै मा जाना दं सिङाव खोन्थानोसै। दायो लगइन खालामनो थाखाय जोंहा अटिआर नाम्बार आरो पासवर्ड बिदों। नोंथांमोना अटिआर नाम्बार आरो पासवर्डखौ बावबायब्ला फरवर्ड खालामबानो जाबाय। जोंहा अटिआर नाम्बार मोनसेयानो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबाय थानो हागोन दे बोसोर बोसोर। बे मोनसेयानो सोलियो जोंहा अटिआर नाम्बाराहाय। बेखौ नोंथांमोना मोजाङै लाखिबानो जाबाय। दायो आं आंनि अटिआर नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामनोसै। मा जादों सिङावहाय आं नायनानै खोन्थाहैनोसै नोंथांमोननो। दायो आं आंनि अटिआर नाम्बार आरो पासवर्डखौ होखांबाय। बेखौ होखांनायनि उनावहाय नै केपचा बिदों। केपचाखौ आं थुनोसै। केपचाखौ जेरै दं ओरै थुबानो जाबाय। बिनि उनावहाय आं लगइनआव थुनोसै। लगइन खालामनानै दायो लगइन साक्सेसफुल जाबाय। लगइनआ जाबाय। लगइन खालामखांनायनि उनावहाय दायो नैबे प्रसिडआव थुबानो जाबाय। आं स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखांबायमोन नालाय। रिनिउवेलमोन दै। रिनिउवेल आरो फ्रेश गासिबोनाबो फैदों दे बे मेसेजआहाय। दायो आङो प्रसिडआव थुनोसै। प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नायबानो जाबाय नोंथांमोना कारेन्ट स्टेटासखौ नायबानो जाबाय। नै इन्स्टिट्यूट लेभेल भेरिफिकेशन आन्डार प्रसेस जानानै दङ। इन्स्टिट्यूट लेभेला भेरिफाइ जायाखै दे। दायो आं गुबुन सासे बिनानावनिखौ लगइन खालामना खोन्थानोसै दे। बिथांनिया इन्स्टिट्यूट लेभेल भेरिफाइ जाबाय दे। आं बेखौ खोन्थानोसै। दायो आं लगइन खालामखांबाय। लगइन खालामखांनानै आं बिदि थुनानै ओंखारबाय। एप्लिकेशन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेशन विथ स्टेट नडाल अफिसार। बिथांनिया माने नडाल अफिसारनि भेरिफाइल'सो नांसिगौ। इन्स्टिट्यूट लेभेला भेरिफाइ जाखांबाय नालाय। बेयाव नायबानो जाबाय भेरिफिकेशन डिटेल्सआहाय। नै भेरिफाइड बाय स्कुल इन्स्टिट्यूट कलेज। बिथांना कलेजावहाय भेरिफाइ जाबाय दे। नै बेयावहाय एस खोन्थाबाय नालाय भेरिफाइ जाबाय। बिथांना दायो नडाल अफिसारनिल'सो भेरिफाइ नांसिगौ। अब्लानो जासिगोन आरो बिथांनिया। नोंथांमोना बिदि नायबानो जाबाय चेक खालामनाय। सोरनाबा मेसेजबो फैया नालाय चेक खालामना लगइन खालामना नायबाथाय मिन्थियो आरो। दायो जोंहा बे पेन्डिं भेरिफिकेशनखौहाय एसएमएसआव फैदों नालाय, बे पेन्डिं भेरिफिकेशन जोंहा लास्ट डेटनि सिगां जोंहा पेन्डिंखौ भेरिफाइ खालामना लानांगौ दे।
जुदि भेरिफाइ खालामना लायाब्ला नोंथाङा एनएसपि स्कलारसिप फैसाखौ मोननाय नङा दे। जोंहा इनकाम सार्टिफिकेट आरो अनलाइन एप्लाइ खालामनाय ओरैनो थांगारगोन। जोंहा बेखौ मोननाय नङा फैसाखौ। जोंहा लास्ट डेटआ 31 अक्ट'बरावहाय नालाय बेनि सिगां जोंहा भेरिफिकेसनखौ खालामना लाबानो जाबाय। जुदि भेरिफाइ जायाबा बे लास्ट डेटनि सिगां जुदि भेरिफाइ जायाब्ला नोंथाङा कलेजाव थांनानै सारमोनजों रायनानै भेरिफाइ खालामना लाबानो जाबाय। भेरिफाइ खालामब्लासो जोंहा फैसाखौ मोनगोन नालाय, नङाबा जोंहा फैसाखौ मोननाय नङा दे, ओरैनो लस जागोन जोंहा। कलेजाव सारमोनहा गोबां स्टुडेन्टफोरनि भेरिफाइ खालामनांगौ जायो नालाय, बेखायनो हाख'वा जायो, मालाबा नोंथाङा थालांनोबो हागौ दे। बेखायनो जुदि भेरिफाइ जायाब्ला कलेजाव थांनानै भेरिफाइ खालामना लाबानो जाबाय, अब्लासो फैसाखौ मोनगोन दे स्कलारशिपखौ भेरिफाइ जाबासो। जुदि पेन्डिङाव थाबाय थाबा मोननाय नङा। जोंहा स्कलारशिपआ डिफेक्टबो फैयो दे, रिजेक्टबो फैयो। माने अनलाइन स्कलारशिप बानायनायावहाय मोजाङै फर्म फिलाप खालामाखैब्ला, माबा मोनसे जायाखैब्ला, हमना ला इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनाया मोजाङै जायाखैब्ला डिफेक्ट फैयो दे। बेखायनो बेखौ आपल'ड खालामफिननांगौ, फर्म फिलाप खालामफिननांगौ। जुदि नोंथांनाव डिफेक्ट फैदोंब्ला, डिफेक्टनि मेसेज फैदोंब्ला नोंथाङा थाबैनो अनलाइनखौ बानायना लाबानो जाबाय लास्ट डेटनि सिगां। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।